खुलुमका जतननो फाइदि तिनि खरकसा लेजेन्डारि सिंगार एबा चिनि त्रिपुरा हास्तिनि रोजाबमुं हापारनि खरकसा आइतुरमा बाय तिनि थाइसे थाइनै कक सालायनाय खुलुमका मामा न मामा आं तिनि सोंना मोजों मानिखे ताबुक जों चिनि जे मडार्न हाफारो जे रोजाबमुंनि जे सिस्टेम हायाखैबा नरमनि खुरु नरक बाहाय बाहाय केयाबो खालायनायखे जों किसा आबताबुंनि बाय सिनि जरानि फेललाय जागना एकदम फेललाय जाग सिनि जराफोरथ' सिनि बररक माने सिनि बिसिंगो आबाहाय तामनाय बा माने तामनाय न तबला तामनाय हिंदी दुरुक तामनाय हिंदी आबाहाय गरै गाफोरसोथ' माने गुबुननि दखाननि बरक मग तामो এবং বরক বাইনো রেকর্ডিং খাইনা সাंकाय বরক তো সিনি যেন কোনো বুঝিয়া হাंकाय কে অনেক সময় মিলিব রাগিনী বাই অনেক সময় মিলিয়া হাইরো তাম তাবুক গত সিনি বরক तामनाय अभाव करी आपलोनि हाय के मामा न आं ताइ किसा कक सुंना मुसुमा नरंनि खुरु जे नरक रोजाबमानि कोबुनि दफाबाय खुरुंगि जे रोजाबमानि अबकि चिनि कक थाइ बायदे मा रोजाबनाके कोबुनि दफानि सुइजाक रोजाबमुं न मा रोजाब ना आफुरो तो बरंनि या सिंनि जिनि सिनि दफानि आ जे रोजाबमुं आबु बायनो सों बानगै रोजाबमुं बानगै आबा हाकिनो सों रोजाबमुं कोबुनि दफानि न सों रोजाबिया के मामा ताइ किसा कक सुंनाय नोंनि रोजाबमुंनि हाफारो दं बिसिनि बयला या फैसा ताइ किसा नोंनि रोजाबमुंनि बिसिङाव ब रोजाबमुं नोंनि बयला नों रेकर्डिं ल खालाय आबो हंकातो पुइला रोजाबमुं हाफारो हंकातो आं जखन परि उइ दंगो आफुरोनि सिमिनो आफुरोनि सिमी बोलते सिनि आरो जखन या आगि इंका नाइट स्कुल नि दंगता ताबुक साबते बालवारी बा अंगनवारी इंगो आफुरो का नाइट स्कुल बा शिशु रंगो हंता के आफुरो आगि इंका ग्रामोफोन जेटा उजे याक बाय पामरो से अब माइरंग हाय ब्लेपता अब याबा ग्रामोफोन हंता का के आफुरो सिना शिशु रंगो अब बरो जा मास्टर बुंनाय रबर आमति ताम खाता के सारि फैका तामो के जों सारि फैजिं थांथि खानाय गान खानाता परते तामन के आफुरो ओ गान खानाते आफुरो सिमिनो একটা बखावो ওই যে মুচুংমানি ফাইকাতা के এরপরে এই যে তাবু তো বড় স্বর্গ মানে থৈ থাংজাবাই কা কিরনদা বড় মাসানি সিনি আগরতলানি বড় বড় के बरं का वो सोशल डिपार्टमेंट जे गो आरो न बरो साख्रि होता के बरं आबाहाय के फुटलारो मोसारवा गिता फुटला मोसापुरु जे मखरासनि के अंगा थमरो दिनै बरं आबो ओ बरं बैनो साबै आबाहाय के मोसारिजा का आफुरन समगानो जे कक बरं सामने একটা बखावा हमो फाइकाता के एमने तो सिनि कक बरक आफुरो सिनि समयो शुरू जे ताबुं जे माने जे जादोगले जा सिनि जे ट्रेडिशनल जेटा रोजामु आबो सिनि से आफुरो सं खनाव के ओइ जे महेन्द्र देवबल मसन बरक जखन फुटला माने आनि जीवनता बरक जखन पतल मसारना नितलां बरके जे तिपरा कक बाय बर मॉडर्न माने ताबु जे आधुनिक जेदा माने आफुरो बर हाइके रोजामा खनावै आफुरो सिनके ओति सिनके मॉडर्न रोजामनानि सें खाता आनि वता थामबायके जि साइमान लायखा चिनि ताबुंनि दिनो लाइभ मावो तामो उखा एबा चिनि ताबुंनि रोजाबमुं बाय बरंनि फुरुनि रोजाबमुं बुसुब जरातिके फेलला हायदिके हायनो हायताय कायसा हातियो नरक बाय मालानायसि